हेलौ लोगोफोर बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै बुंहरदों। इसोरनि मुङा बाखनाय जाथों आरो महिमा गोनां जाथों। फिन दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो जि भिडिअखौ बानायदों बे भिडिअआ बैबायदि सुबुंनि थाखाय जागोन जायफोरा निसाजों जुजिनानै दङ एबा निसाजों बेंखन जानानै दङ एबा जायफोरा थांना थानो थाखाय निसा लाबाय थायो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जागोन। आरो साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुं जाय ख्रिस्टियान सुबुंफोरा निसा लाबाय थायो निसा बाहायबाय थायो बिथांमोननि थाखाय बिसेस जागोन। बेबायदि गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ जायफोरा दिनैसिमबो निसानि हुदा जानानै दङ एबा निसा लानायनि मोनसे आदत जानानै दं आरो बिसोरबायदि सुबुंफोरा निसाखौ गारनो थाखाय हास्थायो, नाथाय बिसोरो नाजासे नाजानायावबो निसाखौ नागारनो हायाखै। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ नोंथाङा कमप्लिट जोबजासिम नायथारगोन। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो बेबायदि मोनसे नियमखौ बुंनो थांगासिनो दङ, जि नियमखौ नोंथाङा गावनि जिउआव जुदि बाहायोब्ला, गावनि जिउआव बेखौ मावोब्ला नोंथाङा अराय समनि थाखाय निसानिफ्राय मुक्ति जानो हागोन एबा जि निसा लानायनि मोनसे हुदा जानानै दङमोन बै हुदाखौ नागारनो हागोन आरो नोंथाङा फिन नैथि बारनि थाखाय निसा एबा फेग्रा मुवा लानांगौनि गोनांथि जानाय नङा। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो जि नियमखौ बुंनो थांगासिनो दङ, जेब्ला बेखौ मावगोन नोंथाङा कमप्लिटलि उदांस्रि जागोन। नोंथाङा आरो नैथि बारनि थाखाय बै निसा लानायाव एबा फेग्रा मुवा लानायाव थांनो गोनां जानाय नङा। नोंथाङा कमप्लिटलि उदांस्रि जागोन बेनिफ्राय। नाथाय दिनै आङो जि बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंनो थांगासिनो दङ, नोंथाङा बेखौ खोनासंनांगोन आरो बुजिनोबो नाजानो नांगोन। जुदि नोंथाङा बबेबा बाथ्राखौ नागारोब्ला एबा बबेबा बाथ्राफोरखौ खोनासङासैब्ला अब्लाना नोंथाङा जि निसाखौ एबा जि फेनायखौ नागारनो नागिरदों बेखौ जानो हागौ माखासे सानफोरनि थाखाय नागारनोबो हानो हागौ, नाथाय बेखौ गले गले फिन नैथि बारनि थाखाय बाहायफिनबाय थागोन आरो फिन नोंथाङा फेनायखौ लानो थाखाय जागायजेनफिनगोन आरो माब्लाबा नागारफिनलायगोनलाय। बेबायदिनो जिउआव सोलिबाय थागोन। माब्लाबा नागारगोन, माब्लाबा लाफिनगोन, माब्लाबा नागारगोन, माब्लाबा लाफिनगोन, बेबायदिनो जिउआव सोलिबाय थागोन। नाथाय माब्लाबाबो जोबस्रांनाया एबा फ्रि जानाया जास्रानाय नङा एबा फैनाय नङा। नाथाय नोंथाङा जुदि अरायनि थाखाय नोंथांनिफ्राय बे फेनाया जुदि गोजान जानांगौब्ला, बे निसानि जिथु आदत दङ, हुदा दङ, बे गोजान जानांगौब्ला नोंथाङा जुदि बेखौ हास्थायोब्ला नोंथाङा दिनैनि भिडिअखौ कमप्लिट नायजोबनांगोन। मानोना नोंथाङा बेयाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिनो नांगोन आरो बेखौ जिउआव बाहायनो नांगोन। अब्लाना नोंथाङा कमप्लिटलि नोंथांनि जिउनिफ्राय नोंथांनि जिथु निसा लानायनि जिथु हुदाफोर दङ बे गासैबो गोजान जागोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायथार। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो माखासे सोंलुफोरा बेरखांनो हागौ। मानो बुंथिगिरिया फेग्रा बेसादनि मुंफोरखौ, मुवानि मुंफोरखौ मानो खारियाखिसै होननानै बुंनो हागौ। दा बेयावहाय अनजाग्राफोर, आङो रोखा खालामनो नागिरदों एडिक्सन एबा जेसेबांखि फेग्रा मुवाफोर दङ, बेसादफोर दङ, गासैबो बे फेनाय होननायावनो हाबनानै थाजोब्बाय, निसा होननानै बुंनायावनो हाबनानै थाजोब्बाय। दा बेयावहाय आङो मुं खारिनो नागिराखै जे जौ, सादा, थांखु, बिरि, सिगारेट, ड्राग्स, हेर'इन, ककिन, बेफोरखौ आं बुंनो नागिराखै। मुंफोरखौ होबाय थानो हाया, मानोना गोबां बेसाद मुवाफोर दङ, बुहुमाव बुंख' हायै गोबां बेसाद मुवाफोर दङ जाय बेसाद मुवाफोराव फेग्रा दङ आरो एडिक्सन जायो, निसा जायो। दा आसल बाथ्राया जाहैबाय, गुबै बाथ्राया जाहैबाय, जोङो माबायदि बेफोरनिफ्राय उदांस्रि जानो हागोन बेनि बिसयावसो जोङो बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय नोंथांमोना जेन बेखौ सोंलु दाख्लामसै, जेसेबांखि फेग्रा दङ बे फेग्रा खिनिया बेयावनो हाबनानै दंजोबो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन प्रियफोर, दिनैनि समाव बे मुगायाव गोबां सुबुंफोरानो जिसु ख्रिस्टखौ फोथायो आरो फोथायनायनि उनाव फेनायनि जिथु हुदा दङमोन बै हुदाखौ नागारो। नाथाय माखासे सानफोर बारनायनि उनाव फिन निसाखौ लानो नागिरो एबा फिन निसाखौ लाफिनो एबा फेनायखौ लाफिनो। आं बेनिखायनो बेखौ बेबायदि बुंदों दि मानोना आङो गोबां मानसिफोरखौ आंनि मेगननि देखाजों प्रेक्टिकेलि नुदों आरो आङो पार्सनेलि गोबां मानसिफोरखौ बेबायदिहै मोनथिगौ जायफोरा गोदो फेनायखौ लायोमोन एबा निसाखौ लायोमोन। नाथाय जेब्ला बिसोरो जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय एबा जिसु ख्रिस्टखौ मोनथिबाय एबा जिसु ख्रिस्टनियाव फैबाय, बिनि उनाव बिसोरो गिर्जायाव फैनो जागायजेनबाय आरो बिसोर आर'ज खालामनोबो जागायजेनबाय, अब्लाना लासै लासैयै बिसोरनिफ्राय जि निसा लानायनि हुदा दङमोन बै हुदाफोरा लासै गोमालांबाय एबा गैया जालांबाय। नाथाय माखासे सान बारलांनायनि उनाव, माखासे सप्ता बारलांनायनि उनाव, माखासे दानफोर बारलांनायनि उनाव बिथांमोना फिन आरोबाव निसा लानो जागायजेनफिनबाय एबा फिन निसानि जिथु हुदा दङमोन बै हुदा फारसे आरोबाव ओंखारलांफिननायखौ नुनोबो मोनदों। देट मिन्स जि फेनायनि हुदा दङमोन, जि हुदाखौ बिसोरो नागारबोदोंमोन बै हुदा फारसेनो ओंखारलांफिननायखौबो गोबांफोरखौ जोङो
नुनो मोनो एबा नुदों। अबयसे बे बाथ्राखौ आङो बयनिबो थाखाय बुङाखै। माखासे फोथायारिफोरनि जिउआव बेबायदि जाथायफोरा सोलिगासिनोबो दङ। जानो हागौ नोंथांनि जिउआवबो बेबायदि जाथाया सोलिगासिनो दङ, जेरावहाय नोंथाङा गोबां सम थांखि लायो। जानो हागौ नोंथाङा जिसुनियाव बुङो, फोरबु आं दिनैनिफ्राय माब्लाबाबो निसा लालिया। हयथ' बेबायदि होननानै नोंथाङाबो गोबां बार बुंबाय। जानो हागौ बिनि उनाव नोंथाङा गिर्जायाव थांनानै आर'ज खालामहैयो एबा आर'ज खालामहैबाय, आरो जानांगौ गिर्जायाव थांनानै नोंथाङा बेबायदि सतबांसाखौ लाहैयो जे आं माब्लाबाबो निसाखौ जिउआव बाहायलिया एबा निसाखौ लालिया होननानै सतबांसा लाहैयो। आरो थारैनो नोंथाङा जि फेनायफोरखौ लादोंमोन गासै फेनायफोरखौ नागारबाय। नोंथाङा जौ लोंनायखौ नागारबाय, दानाब्ला नोंथाङा बिरि सिगारेट सोबनायखौबो नागारबाय। नोंथाङा दायो गुटखा थांखु जानायखौबो नागारबाय, आरो नोंथाङा सानसेनि थाखाय एबा माखासे साननि थाखाय, माखासे दाननि थाखाय आरो गासै बोसोरनि थाखाय बेफोर गासैखौबो नागारबाय। नाथाय लासै लासै फिन मा जाफिनो? फिन नोंथाङा बै फेनाय मुवाखौनो जागायफिनो जायखौ नोंथाङा नागारदोंमोन, आरो नोंथाङा बेखौ कमप्लिटलि दासिमबो नागारनो हायाखसै। जानो हागौ नोंथांनि जिउआव फिन गले गले बेबायदिनो जाबाय थायो। अनजाग्रा प्रियफोर, मानो बेबायदि जायो? नागारनो होननानै साननायनि उनावबो मानो नागारनो हाया? अब्ला जोङो माबायदि कमप्लिटलि स्रायै नागारजोबनो हानायनि राहाखौ मोननांगौ जाखो? अनजाग्रा प्रियफोर, बेखौनो आङो दिनै नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय गोसो होनानै खोनासंदो। दा आं नोंथांमोननो जि बाथ्राखौ बुंगासिनो दं, आं बेफोर बाथ्राफोरखौ गुबुननिफ्राय खोनानानै बुङाखै। आं बाइबेलनि बायदियैसो बाथ्राखौ बुंगासिनो दं। आंनि जिउआव बेखौ आङो एप्लाइ खालामदोंमोन एबा बाहायदोंमोन, जायखौ दिनै आं बाहायनायनि उनाव 20 बोसोरसै एबा 20 बोसोरसिम जाफैबाय, आरो आङो माब्लाबाबो फिन उनफिननानै नायफिनाखै। बेनिखायनो दिनै नोंथाङा आंनि बुंगोन बाथ्राखौ मोजाङै खोनासंगोन जे आङो मा खामानि मावदोंमोन। दिनै आं 20 बोसोरनि उनावबो जि निसाखौ नागारनानै फैदोंमोन, जि निसाया हुदा जादोंमोन, बै हुदानि फारसे आङो नायफिनाखै एबा नायफिननोबो गोनांथि जायाखसै। दा बे बाथ्राखौनो एबा जिखौ आं बाहायदों बे बाहायनायखौनो नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ। नाय अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो एबा जिसु ख्रिस्ट'नियाव फैयो एबा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो, अब्ला बियो मोनथिगौदि बाइबेलनि बायदिब्ला सासे फोथायारिया एबा सासे सुबुङा निसा बेसादखौ लानो मोना होननानै। जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो बियो माब्लाबाबो फेग्राखौ लानो मोना, मानोना फेग्रा मुवा लानाया जोंनि मोदोमखौ नस्थ' खालामो, आरो इसोरा बेबायदि खालामग्राखौ रागा जोङो। मानोना जोंनि जि मोदोम दङ, बे मोदोमा इसोरनि मोनसे मन्दिर। इसोरा बेखौ हामजाया जों जेन जोंनि मोदोमखौ नस्थ' खालामनानै लाथों, बेखौ इसोरा माब्लाबाबो हास्थाया आरो मोजां मोना। नाथाय दिनै गोबां फोथायारिफोरा बे बाथ्राखौ बुजिनो हायाखै, जायनि थाखाय गोबांफोरा निसा लाबाय थायो, फेग्राखौ लाबाय थायो। जेब्ला बियो बाइबेलनि बैफोर बाथ्राफोरखौ मोनथियो, फेनाय लानाया पाप जायो होननानै आरो बेखौ लानो नाङा, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जेब्ला मोनथियो, अब्लाना सासे मानसिया निसा खालामनायखौ एबा फेनायखौ नागारो। नाथाय माखासे सान बारनायनि उनाव, माखासे दान बारनायनि उनाव बियो फिन फेग्रा मुवाखौ लाफिननो हमो एबा लाफिनो। अनजाग्रा प्रियफोर, आंनि जिउआवबो बेबायदिनो जाबाय थादोंमोन। गिबियाव आंबो माखासे साननि थाखाय फेग्राफोरखौ नागारदोंमोन, आरो माखासे दानफोरनि उनाव फिन आरोबाव आङो फेग्राफोरखौ लाफिनबावबाय। नाथाय मोनसे बेबायदि सम फैबाय जेराव आंनि गोसोआव मोनसे बाथ्राया सौखांफैबाय एबा बुंफैबाय, नङा, आं बेखौ हारसिं नागारनो हानाय नङा। आङो फोरबुनि खाथियाव थांनो नांगोन, आं जिसुनियाव फैनो नांगोन, आरो जिसु ख्रिस्ट'नियाव फैनानै आङो आर'ज गाबनो नांगोन, आरो आङो बे जिसु ख्रिस्ट'निफ्राय मदद बिनो नांगोन। बेबायदि होननानै आङो गोसोआव सानखांबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव आङो मोनसे सोदोब बाहायदों, बे जाहैबाय मदद एबा हेफाजाब। बे सोदोबखौ नोंथांमोना गोसो होगोन। मोनसे फर्मुला दङदि जों जेब्ला गिर्जायाव थाङो, एबा जों जेब्ला बाइबेल फरायो, एबा जों जेब्ला आर'ज खालामो, अब्लाना जोङो जोंनि बोलोजों एरैहाय बुङो, फोरबु आंनि निसा लानाया जे नागारजाथों, बेबायदि होननानै बुङो। आरो जोङो गावनि बोलोजों निसाखौ नागारनो थाखाय बोलो होयो एबा नाजायो। बेनि उनाव नाथाय मा जायो? अनजाग्रा प्रियफोर, थारैनो नागारनो हायो ने? नङा अनजाग्रा प्रियफोर, थारैनो नागारनो हाया। जों माखासे सानफोरनि थाखाय, माखासे दानफोरनि थाखाय, बोसोरनि थाखाय नागारनो हागौ, नाथाय फिन माखासे सान, माखासे बोसोरनि उनाव बेखौनो मावहैफिनो एबा बेखौनो लाहैफिनो। बेबायदि जाबाय थानायनि जाहोनालाय माथो, एबा जाहोना मा? जों जोंनि बोलोखौ बाहायदों, जों गाव हारसिङै नाजादों। अनजाग्रा प्रियफोर, मोनथिगौना जोंनि बोलोआ बेसेनोल'खा? सानसेनि, सानथामनि, दान मोनसेनि, बोसोरसेनि, बोसोरनैनि जोंनि बोलोआ बेसांनोल'खा, आरो बेसांसिमल'सो जोंनि बोलोजों सहैयो। जोंनि बोलोजों जोङो अरायनि थाखाय उदांस्रि जानो हाया। अब्लाना आङो बुजिबाय जे आङो इसोरजों लोगोसे मोनसे मोजां गोथौ सोमोन्दोआव थानो नांगोन होननानै। फोरबुनियाव आंनि मावनो लानाय बिसयफोरखौ दोननो नांगोन, फोरबुनो मोनथिहोनांगोन, आरो आङो बेबायदिनो आर'ज खालामनो जागायजेनबाय। आङो फोरबुनियाव माबायदि आर'ज खालामदोंमोन मोनथिगौना प्रियफोर? बेनो जादों, आङो बुंदोंमोन दि फोरबु, आङो हारसिङै गोबां बार नाजाबाय जे आंनि फेनायखौ नागारनो थाखाय,
फेनायनि जि हुदा दङ हुदाखौ नागारनो थाखाय, नाथाय आं हारसिङै निसाखौ एबा फेनायखौ नागारनो हायासै। बेनिखायनो फोरबु आंनो हेफाजाब होदो, आंनो मदद होदो, जेन आङो निसाखौ नागारनो हायो, फेग्रा मुवाखौ नागारनो हायो एबा फेग्राखौ नागारनो हायो। आं बेबायदि होननानै फोरबुनो बुंनायसै। जेब्ला आङो फोरबुनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिहोबाय एबा बुंबाय, अनजाग्रा प्रियफोर माखासे साननि उननिफ्रायनो बिनि उनाव आङो निसाखौ नागारनो हाबाय आरो निसाखौ नागारबाय। आरो दिनै 20 बोसोर जालांबाय, दिनैसिमबो आङो फिन उनफिननानै नायफिननो गोनां जायाखसै। जेरावहाय आंहा गोबां आदत जादोंमोन, हुदा जादोंमोन, अब्लाबाबो आं बैफोर गासैखौबो नागारबोजोबनो हाबाय आरो नागारबोबाय। आरो आङो फिन नैथि खेबनि थाखाय बैयाव थांफिननो गोनां जायाखसै। आरो आं बेखौ मावफुंनो हानायनि जाहोनानो जाहैबाय, एबा आं बेखौ मावनो हानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय, आङो फोरबुनियाव आर'ज खालामदोंमोन आरो आर'जआव आङो मदद एबा हेफाजाब बिदोंमोन। नंगौ अनजाग्राफोर, दिनै गोबां मानसिफोरा आर'जखौ गाबो, नाथाय इसोरनिफ्राय मदद बियाखै एबा हेफाजाब बियाखै। गोबाङानो गोथार आत्मानिफ्राय मदद बिनो रोङाखै एबा मदद लायाखै। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंनो खोन्थायोदि जे जिसु ख्रिस्ट'आ एरैहाय बुंदोंमोन, आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन सासे हेफाजाब होग्राखौ हरगोन, बियो अरायबो नोंसोरजों थागोन। जहन 14:7 जायहा जोंजों लोगोसे थानानै जोंखौ हेफाजाब होगोन, सहाय होगोन, बेनो जाहैबाय पबित्र आत्मा। जेब्ला जोङो गोथार जिउनियाव खावलायो आरो जेब्ला जोङो गोथार जिउनियाव बियो, जेब्ला गोथार आत्मानि बोलोजों सासे मानसिया निसाखौ नागारो, अब्लाना फिन गिदिंनानै बियो निसाखौ लाफिननाय नंलिया। जुदि नोंथाङा जिसुजों लोगोसे अराय नांथाबनानै थायोब्ला। बेखिनियावनो मोननै कन्डिशननि बाथ्रा दं अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ जों बुजिनांगोन। सेथि कन्डिशननि बाथ्रा बेनो जाहैबाय, नोंथाङा अरायबो गोथार आत्मानिफ्राय मदद बिनो नांगोन, हेफाजाब बिनो नांगोन। नैथि कन्डिशननि बाथ्रा, जुदि थारैनो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नोंथांखौ मदद होबायब्ला, नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि बायदि थांनानै थानो नांगोन, जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानो नांगोन आरो बिनि बोसोननि बायदियै एबा बिनि बोसोननि गेजेरजों सोलिनो नांगोन। नोंथाङा जुदि थारैनो इसोरनि बोसोन बायदि सोलियोब्ला, बाइबेलनि बुंनाय बायदि सैथोयै जिउ खुङोब्ला, अब्लाना आं नोंथांखौ गेरान्टि होनानै बुंगोन दि नोंथांनि जिउआव नोंथाङा जि निसाखौ नागारबाय, जि फेग्राखौ नागारबाय, बे फेग्रा आरो निसाया नोंथांनि जिउआव माब्लाबाबो गिदिंनानै फैफिननाय नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे वार्निं एबा मोनसे बाथ्राखौबो गोसोआव लाखिगोन। आं नोंथांनो वार्निंखौ होनो हास्थायदों। नोंथाङा जुदि फाबाव थांनानै थायोब्ला, नोंथाङा जुदि इसोरनि बोसोन बायदि थांनानै थायाब्ला, इसोरनि बोसोन बायदि सोलियाब्ला, जिसु ख्रिस्ट'नि बायदि सोलियाब्ला, नोंथांनि जिउआव जिखौ नोंथाङा नागारबोजोबदोंमोन, बै नागारबोजोबनाया फिन आरोबाव फैफिनबावगोन। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, बे रायथिनानै दोननाय बे वार्निंनि बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोनखौ जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों, जायफोरा गावनि गोसोजों, गावनि बोलोजों गले गले नाजाबोगासिनो दङ, नाथाय दिनैसिमबो निसाखौ नागारनो हायाखै, दिनैसिमबो फेनायफोरखौ नागारनो हायाखै, नोंथांमोननो थाखाय बुंनो नागिरदों, नोंथाङा इसोरनिफ्राय हेफाजाब नागिर, मदद बि आरो बाइबेलनि बायदि जिउ खुं, पापजों नङा। नोंथाङा जुदि बेबायदि मावोब्ला, नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनियाव जि निसा लानायनि हुदा दङमोन, आदत दङमोन, बियो गोमालांगोन, गैयै जालांगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा जुदि बेबायदि खामानिखौ मावोब्ला, नोंथाङा साननानै लादो, नोंथाङा दिनैनिफ्रायनो निसानिफ्राय मुक्ति जागोन। दिनैनो नोंथाङा आदत जि गाज्रि आदत दङ, हुदा दङ, फेनायनि हुदा दङ, बेखौ दिनैनो नागारनो हागोन। मात्र मोनसेल' बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, बेनो जाहैबाय बाइबेलनि बायदि जिउ खुं, जिसु ख्रिस्ट'नि हास्थायनाय बायदि जिउ खुं आरो गोथार आत्मानिफ्राय मदद बि। मानोना नोंथाङा गावनो गोबां समाव जुदि नाजादोंमोनब्ला, नोंथाङा गोबां सम फेलें जाबाय, नोंथाङा हायाखसै। नोंथांनि हारसिंनि बोलोआ बोसोरसेनि, नोंथांनि हारसिंनि बोलोआ 1 साननि, 6 साननि, नोंथांनि हारसिंनि बोलोआ बबेबा दानसेनिल' जानो हागौ, नाथाय इसोरनि बोलोआ अरायनि थाखाय जायो। दा बिनिफ्राय उदांस्रि मोननोब्ला गोथार आत्मानिफ्राय मदद बिदो आरो नायदो नोंथांनि जिउआ माबायदि सोलायलांगोन। अनजाग्रा प्रियफोर, मिजिंथिदों जायफोरा बेबायदि गाज्रि हुदायाव दङ, निसा लानायनि हुदायाव दङ, अनजाग्रा प्रियफोर, नोंथांनि मोदोमखौ, नोंथांनि जिउखौ इसोरा हास्थायो। नोंथांनि मोदोमा नोंथांनि नङा, इसोरनि मोनसे गोथार मन्दिर। दा बेयावखाय इसोरनि बे गोथार मन्दिरखौ गुबुंले खालामनायखौ इसोरा गाज्रि मोनो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा गोबां नाजादोंमोन हारसिङै, नाथाय नोंथाङा दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हादों, नोंथाङा गोथार आत्मानियाव सहाय बिदो, मदद बिदो, अब्लानो दिनैनिफ्राय नोंथांनियाव थानाय जि निसानि आदत दङ, हुदा दङ, बे गोजान जागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ साफ्रोमनोबो शेयार खालामगोन।
खालामगोन मानोना गोबां ख्रिस्टियान फंबाय बिनानावफोर दङ बिदाफोर दङ जायफोरा बेफोरबायदि हुदायाव गोग्लैनानै दङ दे अब्ला प्रियफोर जेन बिथांमोना मदद मोनो जेन बेफोरबायदि गाज्रिनिफ्राय ओंखारबोनो हायो दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ